Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा साखालामो गोबां प्रेक्टिस खालामगासिनो जानांगौ आरो लोगोसे खालामखादोंबो आरो लोगोसे फिजिकल टेस्ट होगासिनो आसाम पुलिसाव प्लस टी आर्मीनि सायाव गोबांथार नोंथांमोननि कमेन्ट्स डकुमेन्ट्सआ मा नांमारगोन मेरिट आनमेरिट कैरेक्टर सर्टिफिकेट बा डिप्लोमा एबा स्पोर्ट्सनि पार्सेन्टआ बेसेबां नांगोन नोंथांमोना जिडिअ खारनो दा बिनि सायाव कभार खालामगोन आरो लोगोसे जायफ्रा Bodo info official YouTube चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव आरो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट बर' रावजों नोंथांमोना मोननो हागोन दा आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टआ मोजांनिफ्राय मोजां सोलिगासिनो मानोना बोथोरा जोबोर मोजां जाबाय आरो नोंथांमोननि काट अफआ मोजां थांसिगोनलाय स' बेखायनो मोजाङै खारदो आरो नोंथांमोना देग्लाय साख्रि लादो आसाम पुलिसाव नाथाय बे साख्रिखौ माब्ला मोनहैगोन नोंथांमोना गोबां मिन्थिनो लुबैदों बेनो जाबाय नोंथांमोननिया 2025आव साख्रि जाहैगोन आसाम पुलिसाव दा बेजों लोगोसे गोबां सान्सआ बेनो टी आर्मी अपेन रिलिबो नोंथांमोना सोलिसिगोन दा गोबांथार नोंथांमोना प्रेक्टिसआव दंखायो बेखायनो गल्डेन सान्सआ बेनो आसाम पुलिसावबो खारदो प्लास नोंथांमोना टी आर्मीयावबो खारनो हासिगोन आरो दा जियानो जा दा बेयाव जों कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन दा जन 3आव गोग्लैगोन जोंनि नर्थ इस्टआ नैबे टी आर्मीयावहाय स' बेखायनो जन वाइसआवसो नोंथांमोना खारनांगोन आरो दा बेनि गासैबो रिलेटेड ओंखारखाबाय बेखौथ' मिन्थिखाबाय दा जों अब्लाबो आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव फैग्रोबाय दा अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननिया अक्ट'बर 3निफ्राय जागायदोंमोन आसाम पुलिसआ फिमेला जागायदोंमोन आरो लोगोसे दासिमबो सोलिगासिनो दङ आरो लोगोसे मेलनाबो जाथारसिगोन एबा जाबाय जानांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जादों एबा जायाखै स' बेनिफ्राय नोंथांमोना 40नि गेजेराव 30 31खौ लाथ'दो कमन काट अफ हिसाबै एन्ड 60नि गेजेराव 51 52 53 स' बेखौ जों लाथ'बाय काट अफ हिसाबै नाथाय बिनि खम आरो एसे गोजौबो थांनो हागौ नाथाय बे सोनारगोन केन्डिडेट्स क्वालिफाइनि सायाव स' बेखायनो मोनसे भिडिअ फैगोन जेब्ला फिजिकल टेस्टआ जोबगोन ना अब्ला मोनसे गुगल फर्म फैगोन बेयाव नोंथांमोना बयबो भट खालाम जे नैबे फिजिकल टेस्टआव बेसेबां नाम्बार मोनखै फिजिकल टेस्टआव अब्ला गासैबो भट खालामबा नोंथांमोननि थाखाय मोनसे एनालाइज काट अफ सफैगोन आरो साख्रिया 2025नि 10 मिनिट सिगां जागोन होननानै चिफ मिनिस्टारा फोसावखादों बेखायनो नोंथांमोना बयबो मोजाङै खारदो एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय स' दानिया डिसेम्बराव कामान्ड' जानायनि चान्सआ दङ आरो एग्जाम एसआइनियाबो जानायनि चान्सआ दङ मानोना नोंथांमोननिया एग्जामा लारि लारि फैसिगोन आसाम पुलिसाव फिजिकल टेस्टआ जोबनाय लोगो लोगो टटेल भेकेन्सिया 6000नि खाथियाव दङ दा नेक्स्ट लेभेलाव भेकेन्सिया फैबाय थागोन जायफ्रानोखि देग्लाय हायासै नेक्स्टआवबो फैगोन दा बेखायनो फिजिकल टेस्टआव नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था हिन्जावफोरा 1600 मिटार्स आरो हौवाफ्रा 3200 मिटार्स नाथाय टीआवहाय गोबां फारागथि दङ टीना जाबाय अनलि 1600 मिटार्सखौ खारनांगोन दा जोङो रिलि डेटखौ जों नायसै गासिबो डिस्ट्रिक्ट जों नायगोन आसाम स्टेटनिखौ जों बेयाव नायगोन दा बे जाबाय नटिफिकेसन दा बेयाव खायसे खायसे आन्दायनो हागौ बे जाबाय नोंथांमोना मोनदोंनाय डेट दंखायो बे जाबाय नोंथांमोननि आपार आसाम साइडनि जाहैबाय नोंथांमोननि लकेसना आरो बेनि जागोन डिब्रुगड़आव जागोन आरो दा बेयाव सोर डिस्ट्रिक्टआ जागोन बबे जागोन जों बेखौ नायगोन दा फार्स्टआव नोंथांमोना 12 13 14 मोनदों बे जाबाय तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि थाखाय बिथांमोना जाग्रोगोन आरो दा जिडि पस्टआव 165 दङ बेखौ नोंथांमोना मोनदों बिथांमोननिया एसे खम दङ आरो बेखौ नायदोनै देन बेनिफ्राय रिलि डेटआ बेयाव नायबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव तिनसुकिया आरो डिब्रुगड़आ जाहैबाय 15 16 17 बेयाव मेक्सिमाम बर'फोर गैया मिथिखायो देन बेनिफ्राय 18 आरो 19आवहाय चराइदेउ जिल्लानि दङ बेनिफ्राय शिबसागरआ 20 21 नभेम्बराव दङ आरो देन बेनिफ्राय 22 23 24 जाबाय अरुणाचलनि स' बिथांमोननि रिलिया आपार आसामाव जागोन डिब्रुगड़आव बेखौ जोंनो नांला जायफ्रा दङ नोंथांमोना बेयाव थांनांसिगोन बेयाव गोग्लैदोंबा आरो लोगोसे नोंथांमोननिया बेयाव माखासे गोबां नर्थ इस्टनि दं नालाय जना बेखायनो गुबुन गुबुन जिल्लायाबो एबा डिस्ट्रिक्टआबो बेयाव फैगोन आरो टी आर्मियाव अके बेखौ जों क्लियार खालामखाबाय दानिया नोंथांमोननि खारनाय दा बे खारनाया 1600 मिटार्सनि एसे बारा जायो बेनिफ्राय फुल-आप्स दङ बेनिफ्राय गुबुन गुबुन बेयाव दङ बिजिआनो नोंथांमोना बेखौ हाखागोन प्लास मेडिकेल टेस्टआ ओइदिनखालिनो जागोन आरो जेब्ला फिजिकेल टेस्टआ जागोन ओइदिनखालिनो मोना नोंथांमोना मेडिकेल टेस्ट जागोन बेखायनो जायफ्रा क्वालिफाइ जायो नोंथांमोना थाबोनांगोन आरो दा बे जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि 10 पास खालामनानै 45% बेयाव बिदों जिडि पस्टआव आरो गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जाथारनांगोन बे नोंथांमोननि आर्मि लेभेलनिखा नाथाय मोनसे बाथ्रा पार्सेन्ट गैयाबा मा जागोन दा बेयाव नोंथांमोनहा पार्सेन्टआ बेयाव गोनांथि बिदों बिथांमोननि बायदिब्ला आरो लोगोसे जों सल्जार ट्रेसमेन्टआव नायोबा क्लास 8 पासफोरा ओरैबायदि नोंथांमोनहा गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जानांगोन नाथाय पार्सेन्ट नाङा आरो थिग बेबादिनो 10 पासआवबो गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जानांगोन नाथाय पार्सेन्ट नाङा आरो जुदि ट्रेसमेन्टआव खारोबा बेखौ बेयाव लिरदों आरो लोगोसे क्लार्कआव माने ओरैबायदि लिरदों एचएस पास खालामनांगोन हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन आर्ट्स साइन्स कमार्सजों खोथा गैया नाथाय 60% थानांगोन एबा फार्स्ट डिभिजन बेनिफ्राय नोंथांमोननिया गासैबो साबजेक्टआव 50% स' बेनिफ्राय जिडिआव जुदि नोंथांमोना पार्सेन्ट
45% गैयाबा जुदि 45% गैयाबा जायफ्रानोखि एचएस पास खालामबाय सिगां एचएस पासजोंनो खारनो हायोमोन जिडि पस्टआव स' बेखायनो देग्लायबो चान्सआ दङ दा बेयाव अफिसियेलि फोसावाखै नाथाय नोंथांमोना जायफ्रा पार्सेन्ट गैया मेट्रिकआव नोंथांमोना गोरोबाबा जुदि एचएस पासबा नोंथांमोना बेजोंनो खारनो हानाय चान्सआ मेक्सिमाम दं होननानै आं सानदों खारन थांनाय बाराव बिदि खारनो मोनोमोन बा देग्लाय बेबादि डाइरेक्ट बुंनो हाला नाथाय चेन्ज जाबाय थायो दा बैसो 18निफ्राय 42 इयार्ससिम बे पस्टआव हागोन 160 सेन्टिमिटार नांगोन हाइटआ बाट 157 आव जोंना जागोन एसटि हिसाबै आरो वेटआ 50 केजि नांथारगोन मिनिमाम बाट मेक्सिमाम जों खोथा गैया स' बे थांबाय एनसेसआ 77 सेन्टिमिटारा नोंथांमोना थानांगोन आरो दा जों फैबाय डकुमेन्ट्सआ मा नांगोन बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेट जुदि दङबा जागोन अफलाइन जा अनलाइन जा बेनो जागोन गैयाब्ला मेट्रिक सार्टिफिकेटआ एडमिटआ बेनो सोलिगोन जेराव बार्थडे थानाय बेनो जायो क्वालिफिकेसन 10 पासनिफ्राय जि दं नांजोबथारगोन गासैबो बेनिफ्राय डमेसाइलआ नोंथांमोना स्टेटनि जानांगोन बेयाव लिरखादों डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट होननाय बेयाव नोंथांमोना खालामनांगोन 20 कपिस फट'स बेयाव नोंनिखौ नांगोन बेनिफ्राय पेन कार्ड आरो आधार कार्ड बेयाव बिदों आरो कास्ट सार्टिफिकेटआ जोंनि स्टेटना बेनो जायो बेखौनो सेन्ट्रेलनि खोथा गैया अके बेयाव लिरखादों तहसिलदार एबा साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटनि एबा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि बेनो सोलिगोन गोनो गोथो दाजा सेन्ट्रेलनि गोबां कमेन्ट्स खालामो बे नांलाया देन फैबाय नोंथांमोननि बेनो जाबाय केरेक्टार सार्टिफिकेट स' बे केरेक्टार सार्टिफिकेटआ अपसन दङ गावबुरानिफ्रायबो नोंथांमोना लाबोनो हागोन भिलेज सारपन्च लिरखादों आरो जुदि गैयाब्ला नोंथांमोना हेड नोंथांमोननि स्कुलनिफ्राय लाबोनो हागोन बा कलेजनिफ्राय लाबोनो हागोन नाथाय 6 मान्थसनि नोंथांमोना भेलिडिटि बेखौ नांगोन आरो खोथा जाबाय गोदानखौ नांगोन माने सिगांना फुरानाया बेयाव जानाय नङा बेखौ बेयाव होनखादों स' बेखायनो गावबुरानिफ्राय नोंथांमोना लाबोनो हागोन मेरिट आनमेरिटखौबो नोंथांमोना गावबुरानिफ्राय लिरना लाबोनो हागोन जे बिथाङा हाबा जायाखै एबा हि इज नट मेरिट बेबादि टाइपनि मोनसे फरवार्डिं हरो स' बेखौ नोंथांमोना गावबुरानिफ्राय लाबोनो हायो स' बेखौ सिगाङावबो लाबाय थाखायोमोन थ' बे जेबो नङा लाबोनो हागोन स' बेनिफ्राय रिलेसनशिप सार्टिफिकेट दङबा मोजां जाबाय गोबां चान्स दङ बेनिफ्राय स्पर्टनि दङबा एनसिसि दङबा नोंथांमोना चान्सआ मोजां आरो अके देन बेनिफ्राय 7 इयार्स नोंथांमोना बेयाव टेम्परारि साख्रि मावनो हागोन बा कन्ट्रेक्चुअल हिसाबै टेम्परारि एबा नोंथांमोना 7 इयार्स उनाव बेयाव साख्रिखौ मावनो हागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव लिरनाय मथेबा मोनदों स' दानिया जों नायबावनोसै लवार आसामनि नोंथांमोननि रेलि दा पस्टआ जोबोर बुरजा दङ बाव जिडियाव नायोबा 320 दङ नाथाय नर्थ इस्टनि थाखायसो बेबो अनलि लवार आसामनि नङा दा बेखायनो 12, 13, 14आव सिक्किम आन्दामान निकबार दङ बेखौ जों मोनबाय एन्ड बेनिफ्राय 15, 16, 17, 18आव वेस्ट बेंगलनि दङ वेस्ट बेंगलनि आन्दाराव गोबांथार जिल्ला दं नालाय बिथांमोना फैगोन एन्ड 19, 20आव क'क्राझारना जागोन आरो बे एड्रेसा 7 आसाम पुलिस बेटेलियन ग्राउन्ड सराइकलायाव दङ बेखौ नोंथांमोना मिन्थिखागौ बेयाव जागोन आरो 21 नभेम्बराव चिरांनि जागोन 22आव जागोन बाक्सानि दा जोंहा 23 मोनदों तामुलपुरनि आरो लोगोसे लास्टआव उदालगुरि 24आ नोंथांमोना थांनांगोन आरो रिपर्टिं टाइमा सेमानो फुंनि 5टायाव नोंथांमोना रिलिज जानांगोन बेबादि दङ लिरनाय मथेबा बिनि एडभान्सबो जागोन बेनिफ्राय आरोबाव बिथांमोननियानो 12, 13 बेबादि नागालेण्ड मिज'रामनि बिथांमोननियाबो जागोन बे जाबाय सिलचराव स' बेखौ जों दोनबाय 15आव जागोन जायनोखि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय कामरुप एम आरो आर दङ नलबारि दङ बजालि दङ बरपेटा दङ बङाइगाव दङ बेनिफ्राय गवालपारा धुबरी साउथ सलमारा बिथांमोना सिलचरावसो थांनांसिगोन अके आरो बेयावनो 16 खालि नोंथांमोननि हजाय नगाव कार्बि आंलंनि जागोन बेनिफ्राय वेस्ट इस्ट दङ बेनिफ्राय नोंथांमोना मरिगाव दङ डिमाहासाव दङ बिसनाथ दङ सनितपुर दङ दरं दङ बिथांमोना मा सिलचराव थांनानैसो नोंथांमोनाबो रिलिखौ हैनांसिगोन एसे गोजान जासिगोन जायफ्रानोखि दरंनि दङ बा सनितपुर दङ बिसनाथनि दङ आरो दा बेनोमोन नोंथांमोननि रिलिनि थाखाय लेटेस्ट आपडेट